लाजिथावना खोथाखौ जों बुंनानै लाजि होनो हायो किन्तु जोङो गावनि मान सन्मानखौ जोङो बासायनानै लाखिदों जों बुङा जि समायाव जाहा बैसो दोङोमोन साकरि मोननो उपजुक्तमोन बे समायाव जोंनो होआसै बे पेप सरकारनो बै समावनो जोंनो होआखै होखायाखै जों एकदम गोदोनिफ्राय जों लांथंआव दोङो दाबो लांथं जों इउपिपिएल गभर्नमेन्टखौ फैजानो लुबैदों 100% गोसो गोरबोनिफ्राय डिफेन्सारखौ जोङो जिति होनो गोसो दोङो गोरबोनिफ्राय जितिथारनांगोन डिफेन्सारा बहुद लाजिथावना खोथाखौ जों बुंनानै लाजि होनो हायो किन्तु जोङो गावनि मान सन्मानखौ जोङो बासायनानै लाखिदों जों बुङा जि समायाव जाहा बैसो दोङोमोन साकरि मोननो उपजुक्तमोन बे समायाव जोंनो होआसै बे पेप सरकारनो बै समावनो जोंनो होआखै होखायाखै जों एकदम गोदोनिफ्राय जों लांथंआव दोङो दाबो लांथं थगायजाया नङा जों गुदि खोथा मिथिखानाय जों थगायजाया मानो थगायजानो आंखौ भट होनो थाखाय एकदम थागथियारि जोङो माबायदि गभर्नमेन्टखौ फैजानायखौ लुबैदों बेबाराव जों इउपिपिएल गभर्नमेन्टखौ फैजानो लुबैदों 100% गोसो गोरबोनिफ्राय डिफेन्सारखौ जोङो जिति होनो गोसो दोङो गोरबोनिफ्राय जितिथारनांगोन डिफेन्सारा मानो होनब्ला 25 बोसोर बिथाङा स्टुडेन्ट इउनियन खामानि मावबोदों पुरा माने 100% बेहाय एक्सपिरियेन्स जाबाय गोबां दिनै बियो टिचारबोमोन बिखौ गारबाय आरो प्रेसिडेन्ट जाबाय आबसुनि बहुद गोबाव आरो बिथाङा दायो गावनि हारिखौ साननानै इयुन फिउचारखौ लानानै बिथाङा गासैखौबो त्याग खालामनानै ओंखारबोदों बेबायदि यां जेनेरेसन मोनसे गुदि साननो गोरों गियानि मानसिखौ जोङो बिथांखौ एमएलए बेयाव जिति होनाया जोंनि थाखाय खोब मोजांनि खोथा बिनिखायनो आं साधारन सासे आइजो जानानै रायजो राजाफोरनिसिम आं खावलायहरनाय थाबाय बिथांनो भट होनानै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिथांखौ जिति होनांगौ जेरैबाबो जिति नांगौ औ ओमफ्राय आंनिफ्राय मोनसे मिथिहोनाय आङो 21निफ्राय 25 बोसोर नभेम्बरसिम आङो अरुनदय मोनदोंमोन बि पेप सरकार फैनाय लोगो लोगो बिखौ डिसेम्बराव दानना होनाय जाबाय डकुमेन्ट साबमिट खालामदोंमोन रिनिउनि थाखाय किन्तु मिसा बेनिफ्राय दाखालि 15,000 मोनगोन ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुपनो होननानै जोंखौ एप्लाइ खालामनो होबाय जों सेलेक्सन जाना फैदोंमोन जोंनि ग्रुपआ बे हिसाबै जोङो आरो डकुमेन्ट साबमिट खालामनांगौ होननायखाय जों डकुमेन्ट साबमिट खालामबाय फैसाबो जोङो 950 लांबाय नाथाय दासिमबो गैया हाबाखै ग्रुपनि नामा मामोन ग्रुपनि मुङा जोंहा बिथराइ सेल्फ हेल्प ग्रुप जायगाया तामुलबारि भिसिडिसि आচ্ছা जितु फैसा लांनाय टाइमाव बिथांमोना मा बुंदोंमोन जाथारगोन होनना बुंनाय सेलेक्सनाव फैदों जागोन होननानैहा खिन्थु जोंहा फैसारा बहुत लस जाबाय आरो जोंनि ग्रुपनि फैसा आरो बियो 950खौ जों बिराद माने लकसान मोनदों आरो दाथ' फैसाखौ मोनासै एकदम गोरिब गुन्द्रा जोंनि ग्रुपआव खौरां लायोबा मा होनो बिथांमोना दासिम खौरां लानायखौ मोननो आखा गैला होननानै बेजों बे खुगाजों खोनादों आरो 100% बे मोननायबो नंला खोमा बेबायदि आरो लोगोफोरखौ बे समाव नोंनि लोगोफोर दङ जितु भटार्सफोर दङ भट होगिरिफोर दङ बिथांमोननिसिम मा खावलायगोन आं बेखौनो खावलायनो सानो बे गासैबो मोननो आखा होदों किन्तु जों मोननाय नङा मानो होनब्ला सिगांनि बोसोरफोराव जोङो बहुत आसा खालामदों माखासे खामानिफोराव जों मोननो हायाखै जाहा एक्सपिरियेन्स दङ गोबाव बोसोरनिफ्राय जों एक्सपिरियेन्स मोनबोदों बिनिखायनो जों मेंग्लिबाय जों मोजां लिडार नांगौ मोजां दैदेनगिरि नांगौ जाहा इयुन फिउचार दोङो जाहा गथ' गथाय दोङो दा बिदि मोनखानायखौनो दानबाय आरो 3 दानदों आरो जोंनि न' साखाथियाव एकदम गोरिब आरो बिसोरो सानसे समाव बिदिनो बिथांमोना बुंदोंमोन जे इउपिपिएल सरकार थानाय समाव बिथांमोना मोनसे दुर्बलता सरकार एलेन्स सानानैसो सरकार सालायदों होनना बुंदोंमोन आरो नस्थ' खालामजोब्बाय होनदों बिथांमोना दानि रुलिं गभर्नमेन्टआव मानि थाखाय थाखो औ बे मोनसे गिदिर प्रश्न जानानै फैदों जोंनि थाखाय सोंलु जानानै फैदों आंनो बहुद बुंजाबाय आरो माने इउपिपिएल आरो बिजेपिजों एलेन्स खालामनानैहाय सरकार दाबाय माने हाबो फानबाय जातिखौ फानबाय हाखौ फानबाय गथै मोनथायखौ फानजोब्बाय होननानै किन्तु बोसोरनैनि उनावनो 3.5 बोसोरसो साहा प्रमद सारा रायजो खुंदोंमोन दा 3.5 बोसोरल' 5 बोसोरबो नङा लकडाउन बोसोरसे थांबाय बहाथो मा खालामबावनो ओंखायनो प्रमद सारा बहुत जस्टिस खालामदों बहुत खामानि मावबाय आर'नाइ जिअ'टेक खालामबाय बागुरुम्बाखौ मुलुगनि दरबाराव लांबाय आरो सुपार 50खौ मावबाय आरो दिल्लीयावबो बहुत खामानि बिदिनो जाबाय माने जों बहुत गोजोननाय मोन्दोंमोन आरो बहुत खामानि मावबावनो दोङो बहुत स्किम दोङो बहुत फान्ड दोङो किन्तु बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ फोसावनानै बुंलाबायनानै जोंनि जाम्बा जदा गामिनि मानसिफोरखौ माने गोनो गोथो खालामजोबनानै आन्दायहोजोब्बाय आरो ओमफ्राय दाथ' उल्थासो जाबाय दायो नै बिपिएफ फैनाय लोगो लोगो जा हाग्रामा सारा मा बुंखो आं इन्डिया आं हा बिदिसो बुंबाय बेथ' आफोद माने डिफारेन्स माने एकदम नंखाय आरो माने थगायबाय हादों रायजो राजाखौ जोंथ' थगायजाया नङा
जों गुदि खोथा मिथिखानाय जों थगायजाया मानो थगायजानो आंखौथ' बुङोमोन एकदम बिजेपि गुरा दङ आं बहुद बुंजाबायथ' इलेक्सन खाथियाव आं बहुद बुंजाबाय बिजेपि गुरा दङ होननानै खिन्थु दिनै नुबाय बिपिएफनि बे केम्पेइन अफिसावहाय इलेक्सन बे केम्पेइन अफिसाव दायो हेमन्त बिश्व शर्मानि फट'खौनो बिसोरो दोनबाय आरो दोनबाय फ्लेग दोनदों पिकचार दोनदों पिकचारखौ जों नुदों होमबा उल्थासो जाजोब्बाय बिपरित उल्था जादों आरो 100आव 100% उल्था दायो बिसोरो जेबो बुंनो हाया औ जों बहुद लाजिथावना खोथाखौ जों बुंनानै लाजि होनो हायो खिन्थु जोङो गावनि मान सन्मानखौ जोङो बासायनानै लाखिदों जों बुङा जिहेतु नोंथांमोना एनडिएफबि न'खरनिफ्राय फैनाय होमबा नोंथांमोनाथ' गोबां दुखु जाबाय बहुद खस्थ' सोलिबोनांबाय साख्रिबो गैया जि समायाव जोंहा बैसो दङमोन साख्रि मोननो उपजुक्तमोन बे समायाव जोंनो होआसै बे पेप सरखारनो बै समावनो जोंनो होआखै होखायाखै जों एकदम गोदोनिफ्राय जों लांथंआव दोङो दाबो लांथं दा जुदि दिपेन सारा फैयोब्ला जों गोबां आसा खालामदों बिथाङा जोंनो थाखाय मोजां खामानि मावगोन जोंनि इयुन फिउचार गथ' गथाय जुदि बिदि बियो थायोब्ला जोंहा एकदम नस्थ' जागोन जोंनि गथ' गथाय जोंनि हा जिख्लाबसेबो थाहैनाय नङा संग्रामि न'खरखौ जानगाराव दोनदों बिथाङा हाग्रामा महिलारिया नंगौ 100% जिथु नोंथांमोननि गोबाव सम नांबोबाय दिनै नोंथांमोनखौ दाखोरबारियाव जोगारना हरनाय बायदि जादों जोगारहरबाय साख्रि होसोदोंमोन आं बैसो थानाय समायाव आं मोनासै दानि बिसायाबो गैला आंहाबो गैला जों बिराद खस्थ' खालामनानै जों खेथिखौनो बुंनांसिगोन जों खेथि खालामनानै जादों गोबां खस्थ' दोङो जोंहा दा गथ'फोर सानै मिसाखौलाय मा बुंनो आंनि गथ' सानैया मेट्रिक परिखा होना दोनदों बेबायदि बिनिखायनो आं लास्टाव बयनि रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय नोंथांमोना दिपेन सारनो भटखौ होगोन भट होनानै जिति होगोन देरहाहोगोन बेसेनो